दैबाना जादों आरो ना दैबाना नायनो थांनो दा नोंथांनो नायलांबाय थाबानो जाबाय आं देखायलांगोन बारिजों नै खिथासिनो आरो ना नै खिदा खनांसिम माथावरि इयो आंना नुवा नै खिथाबोबाय नाय दैबानाया बै जैफोरखै माने माथावरिया बायदो आरो ना माथावरि बायनायनि थाखायसो नै दा नङाबा ओरै लोमसाव जोबसिगौमोन खोमा बुंनो हाया जों माने माथावरि बायना होबाय नालाय लोमजोबनाय जायासै ओरै खावसेयाव सोरनिबा न' थांजोबदों माने जोंनियावलाय गैथ'वा दा नै माथावरि मोनफैहां जालायदों सोर सोरनिथिं दैबाना जादों लोगोफोर कमेन्ट खालामहर नै माथावरि सेर सेर थांगासिनो आं दा बिराद गिदिरलै लोगोफोर दैया माथावरि नै लोमजोबथारसिगोन माने एसेल' थादों ओजों माथावरि बायदोंबाबो माने होमबाबो लोमसावजोबनाय आरो ना नै मानसि फैदों बेरायनो ओइ मोनसेखै थांलायनोसै